Oh my god, gobaw समनि र' जिनिसो एकदम भिडिअ मा होनना बुंनो आरो दा जियानो जा नोंथाङा थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव भिडिअ लाबोदों आं दा आंनि चेनेलाव 1K साबस्क्राइबार जायां ना बेनिखायनो माने गिभवे होनानै अब्लानि 1K साबस्क्राइबार जागोन होननानै आं दा गिभवे होनायदों आरो गाइस माने आरो बे गिभवेआ सासेल' सायख'नाय जागोन कमेन्टजों रेन्डम कमेन्ट पिकाराव खालामगोन आं सासेल' सायख'गोन बेनो आरो मेन बाथ्राया नोंबो जिति नानाय मोजांके एकदम भिडिअखौ नायबाय थाबा कमेन्ट मोनसेल' खालामना हो नोंबो जिति नानाय नोंथाङा थाम्बनेलाव नुखाबाय जानांगौ 1000 नि गिभवे होनायदि गाइस 1000 नि नोंथाङा जुदि आं चेनेलनि साबस्क्राइबार खाबा जेबो टेनसन लानाङा नों मात्र नैबे भिडिअखौ लाइक मोनसे थु आरो नैबे भिडिअनि सिङाव कमेन्ट मोनसे खाम अब्लानो जाबाय आरो नै नाम्बार जेनेबा बेलेगखौ होनदो आरो निउ साबस्क्राइबारफोरखौ बुंदो आं चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम आरो नै भिडिअखौ लाइक मोनसे खाम आरो नै भिडिअनि सिङाव मोनसे कमेन्ट खाम अब्लानो जागोन आङो नोंथांमोननि रिजाल्टखौ कमेन्टखौ लानानै सायख'गोन नालाय माने रेन्डम कमेन्ट पिकाराव सायख'गोन गुगोलाव नोंथांमोना एकदम नोंथांमोननो डाइरेक्ट खिथिखागोन आं प्रुफ नोंथांमोना जुदि बिसास खालामाबा नोंथांमोना मात्र आं चेनेलखौ 1K खालाम आरो आंनिफ्राय 1000 लाना थां ना मा होनो गाइस यानो जा गाइस नोंथांमोना आं चेनेलखौ 1K साबस्क्राइबार खालामदो आरो गिभवेनि रिजाल्टखौ नोंथाङा जितिदो आरो ना मा होनो गाइस बारा नङा 1000 होदो गिबियै फार्स्ट होदो नालाय जेनेबा इउटुबाव आङो नैबे फार्स्ट होनाय जाबाय गिभवे 1000 होदो गाइस जेनेबा नोंथांमोना सानदो जानांगौ दा 1000खौ बोरै हरगोन नोंथांमोना जेनेबा जाय जिति आंखौ आं इन्स्टाग्रामदो नोंथांमोनखौ कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोननो एकदम आखाइदो आखाइ होगोन खाथिनिब्ला आरो गोजाननिब्ला फनपे नहले गुगोल पे खालामना हरसिगोन आरो गाइस जियानो जा नोंथांमोना रिजाल्टखौ नेबाय थाबानो जाबाय 1K जानाय लोगो लोगो गाइस माने आं बहुत बोरैबा मोनदों आरो माने आंनि चेनेला दालागै 1K जायाखै बेलेग आंनि उनाव खुलिनायफोरानो 1K नि बारा जालांबाय माने आरो आं भिडिअबो होथारनाय जायाखैना इमान होबाय थानाय जायाखै गाइस इउटुबाव एक्टिभ थानायानो जायाखै गाइस बेनिखायनो आंनि चेनेलाव 1K जायाखै बायदि मोनदों आरो आंनि गोसोआव माने साबस्क्राइबारफोरा बारायबाय थायाखै इमान आं सानबाय मा गिभवे होनानैसै 1000 अब्लानिया थिक 1K साबस्क्राइबार कमप्लिट जागोन अब्लानियासो आं चेनेलखौ 1K खालाम आरो आंनिफ्राय 1000 लाना थां ना मा होनो गाइस दे होमबालाय